Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा गुड निउज सफैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि एचएस फाइनल रिजाल्ट आसाम स्टेटनि गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे माब्ला मोनगोन बेनो जाबाय हायार सेकेन्डारि एग्जामनि फाइनल रिजाल्ट डेट ओंखारबाय टाइम ओंखारबाय नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो गासैबो वेबसाइटआव नायनो हासिगोन दा बे आपडेटखौ सोर होदों जों बेखौ लाइभ प्रुफ नायगोन मानोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे एचएस फाइनल रिजाल्टआ माब्ला मोनगोन होननानै दा फाइनालि डेट फैबाय बिथां रनज पिगु बिथां जेनिखि एडुकेशन मिनिस्टार बिथाङा टुइट खालामबाय आरो फेसबुक पेजआवबो होबाय नोंथांमोना बयबो गाबोन चेक खालामनो हासिगोन अके माने 30 एप्रिल एबा गाबोनो नोंथांमोना बयबो अफिसियेल वेबसाइटआ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो 30 एप्रिल एबा 30 खालार खालि गाबोन नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन 9 AM जानाय लोगो लोगो फुंनि 9टा जानाय लोगो लोगो नोंथांमोना एचएस फाइनाल रिजाल्टखौहाय नायनो हासिगोन 3,02,420 स्टुडेन्टस एग्जाम लिरदों दा बिनि गेजेराव साबेसे पास जायो नोंथांमोना गाबोन मोनथिसिगोन आरो दा गुड निउसआ बेनो गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन ना एचएस फाइनाल रिजाल्टआ दा फाइनालि 9 AM जानाय लोगो लोगो गाबोन एबा 30 एप्रिलाव बयबो चेक खालामदो एन्ड गासैनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे रिजाल्टआ मोजां फैयो आरो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना गुबुन गुबुन डिप्ल'मा लाइनखौ लायनो हायो दा बेनोमोन भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मोनथियो आरो लोगोसे गाबोन भिडिअ मोनगोन माबोरै चेक खालामनांगौ A to Z गाबोन नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन स' बेखायनो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन